खुलुमबाय बे समाव दासिमनि मोननैसो रादाब होनो आखायाव लादों। दिनैनिफ्राय पार्सनेल गारिफोरखौ भट आरो इभेन्ट सालायनो बिथोन होबाय कामरुप जिल्लायाव। बेजरा खालाराव बेजरा नम्बर जरा खालाराव जरा नम्बर गोनां गारिखौसो सालायनो हागोन कामरुप जिल्लायाव। होमेन बरगहाय बिथाङा मैया जिएनआरसिआव फुंनि 6:59 रिंगायाव जोबथा हां बोयो। बिथांनि रुंसारि जानायखौ गोबां रायजो-राजा बिथांमोना दुखु फोरमायदों। आसामनि मानगोनां डिजिपि बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोदानै होनाय एसअपिनि सोमोन्दै एरै बुंदों। सोरबा होखानाय एसअपिनि नेमखान्थि मानियाब्ला बिखौ बुथारनो नागिरनायनि केस रेजिस्टार खालामनाय जागोन होन्नानैबो फोरमायथिदों। जेरैहाय सोरबा दुकान फांथेनानै उनथिं माल-माथा फानखोमायोब्ला आरोबाव एसअपिनि नेमखान्थि मानियालासै थिखानाय समनि उनावबो बायजोआव ओंखारोब्ला। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव दावहा जादों। गोबां रकेटफोर गावहरबाय हामासआ दासिम। इउजि ब्रह्मनो कक्राझार, चिरां आरो बाक्सा मोनथाम जिल्लाखौ कभिड-19 नि थासारिखौ नायबिजिरनो बिबान होनाय जाबाय। बिबान मोननाय लोगो लोगो मैया बाक्सा जिल्लायाव थांनानै बाक्सा जिल्ला बेंगिरिजों कभिडनि थासारिनि सोमोन्दै सावरायहैदों। गुवाहाटीआव सन्देह आलफा हमदों। रां दाबि खालामनायनि थाखाय गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ नागिरनानै हमजानाय सुबुंनि मुंखौ कंकन ज्योति भुया होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि थाखाय बेखिनियानो।